नैबे भिडिअ'खौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बाथ्रा बुंग्रोनो सानदों लोगोफोर। बिथां आबुल नार्जारिया इउटुबनि फार्स्ट पेमेन्टखौ मोनबाय होननानै गावनि भिडिअ'नि गेजेरजों फोरमायनानै होदों। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ जोबजासिम नाय। बिथाङा नैबे गोदान भिडिअ'खौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर नोंथांमोना नैबे थाम्बनेइलाव नुबाय थानाय गोदान भिडिअ'खौ दासिमहालागै नायाखै, अब्ला नैबे भिडिअ'नि जोबनायाव नायनानै लानो हागोन। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअ'खौ अलरेडि गुबुन मोनसे इउटुब चेनेलाव आपल'ड खालामफिनबायमोन। बिथांमोना दा नैबे भिडिअ'खौ आरोबाव खनसे गोदान चेनेलाव रि-आपल'ड खालामनानै होदों। नोंथांमोना नायनो थाखाय बे भिडिअ'खौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। लोगोफोर बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअ'नि सायाव। बे भिडिअ'खौ जागायनायनि सिगां लोगोफोर आरोबाव मोनसे गोजोनथाव बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नागिरदों। लोगोफोर नोंथांमोननि अननाय सापर्टआवनो लोगोफोर आं दिनै इउटुबनि फार्स्ट पेमेन्टखौ मोननो हाबाय। नोंथांमोननिसिम बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय लोगोफोर। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअ'नि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअ'नि टाइटेलानो जादों नंखाय अननाय। बियो मोनसे बड' शर्ट फिल्म। नैबे भिडिअ'खौ बिथांमोना अलरेडि फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। बे भिडिअ'नि कास्टफोरानो जादों आबुल नार्जारी, सुनिता बर', राजिब बर', सुबुंसार बसुमतारी। आरो नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअ'नि स्ट'रियानो जादों आबुल नार्जारी आरो स्क्रिप्ट आरो डिरेक्सनानो जादों नयन मुसाहारि। लोगोफोर नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों आबुल नार्जारी अफिसियेल। इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे नंखाय अननाय गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। आरो बिथांनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ'खौ थाब थाब लानानै फैबाय थानो हायो। आरो भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि आपडेटनि सायाव फैदो। नैबे भिडिअ'खौ जोबजासिम नायलां लोगोफोर आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि आपडेट दङ। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअ'खौ लाइक, शेयार खालामनानै गालां। आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि आपडेटनि टाइटेलानो जादों हारसिं आं। बियो मोनसे बड' मिउजिक भिडिअ'। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअ'खौ फुलै नायाखै अब्ला बे भिडिअ'नि लास्टआव नायनानै लानो हागोन। बिथांमोना नैबे भिडिअ'खौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। नैबे भिडिअ'नि आर्टिस्टफोरानो जादों उदित स्वर्गियारी, अनसुमै स्वर्गियारी, कृष्णा बसुमतारी। लोगोफोर नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअ'खौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर बे भिडिअ'नि मिउजिकआनो जादों प्रकाश नार्जारी। बिथांमोना नैबे भिडिअ'खौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। नोंथांमोना दासिमहालागै नैबे भिडिअ'खौ नायाखै अब्ला बिथांमोननि उदित स्वर्गियारी इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअ'खौ नायनानै लाहैनो हागोन। आरो बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ'खौ जोंनि गेजेराव थाब थाब लानानै फैबाय थानो हायो। बिथांमोननि भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेनोसैमोन। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालां। आंबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ'फोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान गोदान भिडिअ'नि फार्स्ट आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअ' आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांनो नटिफिकेसनआ बयनिख्रुइबो सिगांसिन थांनाय बायदि।